अपारेशन हर सान खस्थ' खालायदों एक्स एन डि बिफ्रा रायजो राजाफोरनि हेफाजाब लानानै पुलिसनि हेफाजाब लानानै आरो माखासे सरकारनि आयेनखौ लानानै ड्राग्सनि बिरोधि अपारेशन बेबायदियाव सोरबा साफा सानैया हेंथा होदों जाय मानसिया हेंथा होग्रा बिथांमोनाबो दायनिगिरि जानो हागौ आरो जाय बिथांमोना हेंथा होग्रा बिथांखौ मोजाङै जुदि स्पष्ट सिनायनाय जायोबा बिथांखौ उपेन एक्स एन डि बिनि सासनखौ होनाय जागोन जेरैबायदि दिनै बर' सिख्लाफोरनि सायाव जिनाहारि खालायनाय आरो जायफोर बर' हारिनि गेजेराव जायफोर ड्राग्स माफिया बिथांमोनखौ बन्द' खालायनो थाखाय जेरैबायदि हर सान अपारेशन बिनि सायाव दिनै सोरबाया हेंथा होनो ओंखारदोंबा बिथांमोना फिल्डआव उपेन ओंखारनाया मोजां एक्स एन डि बिजों नांनो थाखाय उपेन ओंखार रायजोनि थाखाय अरायसम एक्स एन डि बिया खामानि मावलांगोन जायफोर बर' माहारिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ ड्राग्स जाहोनानै आरो माखासे बर' सिख्लाफोरनि सायाव गाज्रि माखासे नोजोर होग्रा बिथांमोननि सायाव फोजोबनो थाखाय एक्स एन डि बिया जान्जि खाफ्रानायाव सोरबा हेंथा होयोबा बिथांमोना उपेन ओंखार एक्स एन डि बिजों नांनो थाखाय एक्स एन डि बिनि जायफ्रा दिनै ड्राग्स जानाय बिनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंदों होबथादों दिनै बेफोरखौ आखाइसो खबनांगौ एक्स एन डि बि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिफोरखौ नोङो बावहायनो नोंखौ गोथां बुग्लिनाय जागोन नोंखौ आरो बेफोरबायदि मानसिखौ जोलैखौ दोननानै जेबो लाब गैया बेखौ लासै लासै जोङो जोंनि सरकारनिफ्रायबो जोबोद स्ट्रिक्टलि जों बेखौ नोजोर होगासिनो दङ जाहाथे कुनु कारनाव जौ जुवा बायदिसिनाया जाफिननो हाया आरो बेवहाय ड्राग्सनि एगेन्स्टआव आरो बायदिसिनानि एगेन्स्टआव जिफोर एक्सन लादों बेयो जोबोद मोजां जादों। प्रमद बर' सारखौ आं सिलुट होयो मानो होनोबा प्रमद बर' सारा एक्स एन डि बिफोरनि जेरै ड्राग्सनि अपारेशन आरो माखासे बर' सिख्लाफोरनि सायाव जायफोर हरनि समाव माखासे लामाफ्राव बेंथेनानै जिनाहारि खालायग्रा आरो जायफोर बर' गामिफ्राव सिखाव मावनो थांनो थाखाय माखासे प्लान पुलिसि खालायग्रा बिथांमोननि सायाव जेरै एक्स एन डि बिफोरजों समाज सिबियारि आरो गुबुन आफाद आरो माखासे रायजो राजाफोर बिथांमोना एखे लोगो अपारेशनखौ होगासिनो बे स्ट्रं अपारेशना सोलिलांबाय थागोन बेबायदि समाव आं खावलायहरो प्रमद बर' सारा खुगाजों बाख्नायबाल' जानाय नङा प्रमद बर' सारा बेबायदिखौ जुदि बन्द' खालायनो गोसो दङबा एक्स एन डि बिफोरनि जेरै हरनि समाव साननि समाव अपारेशन होगासिनो दं ड्राग्सखौ बन्द' खालायनो थाखाय आरो जायफोर बर' गामिफ्राव सिखाव दाखायत मावग्रा आरो जायफोर बर' सिख्लाफोरनि सायाव माखासे नोजोर होग्रा बिथांमोनखौ बन्द' खालायनो थाखाय हर सान अपारेशनखौ गोनांथि बिनि थाखायनो माखासे गारि गुराफोरनि गोनांथि आरो माखासे गारि गुराखौ खारहोनो थाखाय थावनि गोनांथि आरो माखासे जायफोर अपारेशनाव बेरायग्रा बिथांमोननो जानाय लोंनायनि माखासे हेफाजाबखौ प्रमद बर' सारा हरोबा जथेस्थ' बेबायदि माखासे ड्राग्सनि बिरोधि आरो जायफोर दुथां मानसिफोरनि बिरोधि जायफोर बर' सिख्लाफोरनि सायाव माखासे दुथां खामानि मावग्रा बेफोरखौ बन्द' खालायलांनो हागोनखौ नुहुरदों बिनि थाखायनो आं प्रमद बर' सारखौ आं खावलायो गले प्रमद बर' सारा पुलिसनि माखासे स्ट्रं हेफाजाबखौ होदेरनांगौ आरो माखासे सरकारनि स्ट्रं हेफाजाबखौ होदेरनांगौ जेरैखि जाया ड्राग्सखौ बन्द' खालायनांगौ आरो जायफोर हरनि समाव दुथां खामानि मावग्रा आरो जायफोर बर' सिख्लाफोरनि सायाव गाज्रि खामानि मावग्रा बिथांमोनखौ बन्द' खालायनो थाखाय प्रमद बर'आ जेरैखि जाया पुलिसनि माखासे स्ट्रं अपारेशनखौबो हो आरो लोगोसे सरकारनि माखासे स्ट्रं माखासे हेफाजाबखौ प्रमद बर'आ मरेल सापर्टखौ होथारनांगौ आरो रायजो राजाफोरनि जेरैबायदि नाजानाय गुबुन आफादफोरनि नाजानाय आरो एक्स एन डि बिफोरनि माखासे स्ट्रं नाजानाय जेरै समाज सिबियारि बिथांमोननि नाजानायखौ प्रमद बर'आ हेफाजाब होनाया गोनांथिथार मानो होनोबा प्रमद बर'खौ आं जोबथारनायाव खावलायबावो प्रमद बर'आ थाबैनो पुलिसनि माखासे स्ट्रं हेफाजाबखौ सावरायनानै होनांगौ आरो लोगोसे सरकारनि हेफाजाबखौ जेरै गारि गुरानि आरो माखासे गारि गुराखौ खारहोनो थाखाय थावनि खरस जानाय लोंनाय बेफोरनि खरसखौ स्ट्रं बर' एलेकायाव बेबायदिखौ फोजोबनो थाखाय फरायसाफोरखौ स्ट्रं लामायाव थांनो थाखाय जेरै हस्टेलफ्राव लोंला जाला जेरै बर' गामिफ्राव हरनि 1टा 2टायाव लोंला जाला बेफोरनि माखासे अपारेशनखौ नांथारगौ हरनि समाव माखासे गारि गुराखौ बर' एलेकायाव माखासे अपारेशनखौ नांथारगौ हरनि समाव 1टा 2टा बेफोरबायदियाव सोरबा सिखाव दाखायदा लामाजों थाबायोबा
पुलिसनि मोनसेबो गारि गुरा अपारेशन बा पुलिसनि माखासे पेट्रलिं गारि नुनो थाङा। बिनि थाखायनो जेरैबायदि पुलिसनि हेफाजाब लानानै सरकारनि हेफाजाब लानानै XNDP-नि जेरै अपारेशन हरसान रायजो राजाफोरनि माखासे नाजानाय आरो गुबुन गुबुन आफादफोरनि हेफाजाब आरो समाज सिबियारिफोरनि हेफाजाब बिथांमोननि माखासे अपारेशनखौ स्ट्रं खालामनो थाखाय थाबैनो गारि गुरा आरो माखासे थावनि जानाय लोंनायनि आरो पुलिसनि माखासे हेफाजाबखौ स्ट्रं दुथां मानसिफोरखौ जों फोजोबनो हागोन आरो माखासे बर' सिख्लाफोरनि जेरैबायदि हरनि समाव लामा थाबायनो हाया बिथांमोननि माखासे हेंथा जेरै बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामग्रा बिथांमोनखौ फोजोबनो हागोन जाय मानसि गाज्रि मानसि आरो जायफोर बर' एलेकायाव सिखाव दाखाय लोंला जाला माखासे हरनि समाव लामा सामा लोंनानै थाग्रा बिथांमोनखौ बन्द' खालामनो हागोनखौ प्रमद बर'आ हेफाजाब होयोबा गारि गुरा आरो थाव खरस आरो पुलिसजों माखासे XNDP-फोरजों जेरै रिलेसनखौ स्ट्रं खालामनानै रायजो राजाफोरनि हेफाजाबै गुबुन गुबुन आफादफोरनि हेफाजाबै आरो समाज सिबियारि बिथांमोननि हेफाजाबै पुलिस आरो गासैबो अपारेशना एखे लोगो खौसे जानानै अपारेशन होयोबानो बन्द' जागोना बे सियर। आं मोनसेल' खोथा सावरायनो सानदों। माखासे जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि खामानियाव थांनायखौ जोंनि माखासे जोंनि हारिनिनो माखासे सुबुंफ्रा बेखौ रेस्किउ खालामदों एबा हमदों। दा बेवहाय जाहाथे आइजोफोरनि बा उन्दैफोरनि मोखांखौ नुजासे भिडिअखौ खेबा बियो एसे उसुबिदा जायो। दा बेखौ जाहाथे नोजोर लाखियो आरो जायफोरखौ हमना मोनदों बिसोरखौ जाहाथे पार्मानेन्ट सेटेलमेन्ट आरो रिहेबिलिट खालामनानै मोजां प्रसेसजों लांनो हायो। बिनि थाखाय जुदि सोरबा जगाजग खालामोब्ला जोंबो हेल्प खालामनायाव दङ। जोंनिफ्रायबो माखासे पलिसि लानानै ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय जों खामानि